खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी रायजोआव गासै सा 12 मन्त्रि बिबानखौ फोसावबाय गिबियाव साब्रै आरो मैयासो सा 12 मन्त्रिनि मुंखौ फोसावनाय जाबाय माबे डिपार्टमेन्टआव सोरखौ माबे डिपार्टमेन्टआव मन्त्रि महरै एबा बिबान होखो बेखौबो थाबैनो रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावसिगोन नाथाय बेखौ लानानैनो बिटिसिनि गाहाय खुंग्रि हाग्रामा महिलारि बिथाङा बाथ्रा बुंदों जेराव सेउलि महिलारि बिथांखौबो गोबां मन्त्रि दाबिदोंमोन एबा बिथांनो मन्त्रि होनांगौ होननानै बिपिएफनि गोबां दैदेनगिरि मददगिरिफोरा बे समाव दाबि दैखांदोंमोन दि सेउलि महिलारि बिथांनो आइजो महरै बिटिसि ओनसोलनि थाखाय एबा रायजोनि थाखाय मन्त्रि होनांगौ होनना बुंदोंमोन आरो बेयाव सोंथि खालामनायाव हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायदों दि बिपिएफ राजखान्थि दोलोनिफ्राय माब्लाबाबो मन्त्रि दाबियाखैमोन आरो बिफिराखैमोन नाथाय बिपिएफ दोलोआ जेबो बियालासेनो दि बिपिएफ दोलोनो थामहिनबा चरण बर'नो एबा बिपिएफ दोलोनो सासे मन्त्रि होबाय बेनो जोंनि थाखाय जोबोर गोजोनथाव खौरां आरो बेखायनो रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ रोजा रोजा साबायखर बावो होननानै बिटिसिनि गाहाय खुंग्रि हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायो लोगोसे गुबुन फारसेथिं जेराव बिटिसिनि मावफुं सोद्रोमा एबा इएम बिफानखौ बारिगोन होननानै गोबां सोंथि खालामदोंमोन एबा गोबां बाथ्रा सावरायदोंमोन राजखान्थिनि फोथाराव नाथाय दिनै रोखा खालामना होबाय बिटिसिनि गाहाय खुंग्रि हाग्रामा महिलारि बिथाङा जे बिटिसि ओनसोलाव आरो इएमनि बिफा एबा मावफुं सोद्रोमा बिफाना बारिया जेरै दं एरैनो थागोन होननानै बाथ्रा बुंदों बिटिसिनि गाहाय खुंग्रि हाग्रामा महिलारि बिथाङा আমি কৈছোঁ CM ছাৰে ভাল পাই পেলাই আমাক এজন মন্ত্ৰী দিছে ধন্যবাদ কিন্তু আমি মন্ত্ৰী বিচৰা নাছিলোঁ আগলৈ কি আগলৈ মানে আগলৈ আশা আমাৰ আশা নাই আমাৰ আশা নাই মানে আশা কৰি কি লাভ আছে আমি নলমেই বুলি কৈছে নালাগে বুলি কৈছে আৰু ইয়াত কিবা আশা থাকে নেকি CM ছাৰক আমি ধন্যবাদ দিছোঁ একজন মন্ত্ৰী দিছে কিন্তু আমি বিচৰা নাছিলোঁ কথা সেইটোৱেই এইটো এইফালে অসমটো বেলেগ বিটিচিটো বেলেগ বিটিচিৰ কথা সোধক না সেইফালে কি হৈছে হোৱা নাই এইটো দিছপুৰৰ কথা দিছপুৰৰ কথা হা কি সম্প্ৰসাৰণ এইটো নাই এইটো নাই এইটো নাই এইটো নাই এইটো নাই এইটো নাই